ways to obedience जों बे समावहाय सोलोंगासिनो मानिनायनि जे लामाफोर मानि गेजेरजों जों दिनै इसोरनाव मानिग्रा जानो हायो बेखौ जों सोलोंदों नाम्बार 1 खौ जों मोनदों जाहैबाय फ्रम साफारिं जोङो सैनांनायनि गेजेरजों जोंनि जिउआव जों दुखु मोनोब्ला खस्थ' मोनोब्ला जों आं इसोरनि बाथ्राखौ मानिसिगोन आं इसोरनि हुकुम बायदि सोलिसिगोन आं बिनि रदाय बायदि आं सोलिसिगोन होननानै जों साननानै थायो नङा होमबा बेनिखायनो जोंनि जिबनाव बे सैनांनाया दुखु जेंनाया फैनो गोनांथार ना अब्लासो जोङो इसोरखौ मानिग्रा जायो होननानै साननानै लानो हायो नाम्बार 2 खौ जों सोलोंदों जाहैबाय बाय द एटिट्युड अफ फियार होनना बुंदों जोंनि जिबनाव गिनायनि एटिट्युडखौ जों लानांगौ जोंनि दुगानि एटिट्युडखौ जों लानाङा आं सोलै होननानै जों गावखौहाय साननानै लानाङा इसोरखौ गिग्रा होननानैसो जों गावखौहाय एटिट्युड जोङो दुगा खालामनांगौ आं इसोरखौ गिग्रा आं इसोरनि बाथ्रा मानिग्रा होननानै जों गावखौहाय दुनानै लानो हाग्रा जानांगौ ना 2 Corinthians chapter 7 verse 15 आवहाय जों बे बाथ्राखौ जों मोननो हायो आरोना बेनिफ्राय नाम्बार 3 आ जाहैबाय बाय टेकिं एभ्रि केप्टिभ थट्स जोंनि जिबनावहाय मा होनना बुङो मोनफ्रोमबो साननायखौ सेबखांनानै बाय टेकिं एभ्रि केप्टिभ थट्स होनना बुङो जोंनि जे साननाय मोनफ्रोम जोंनि बिसयफोर बेखौ सेबखांनायनि गेजेरजोंहाय आं दिनै मा सानदों आं बेखौ बिजिरनानै नाय आंनि गोसोआ मा मावनो हास्थायदों बेखौ आं बिजिरनानै नाय बेखौ बिजिरनानै इसोरनि फोरोंनाया आंखौ मा जाजानो लुबैदों बा इसोरा आंनि सायाव मा हास्थायदों आंखौ मोजां लामाजों थांनायखौ लुबैदों ना गाज्रि लामाजों थांनायखौ लुबैदों जों बेखौ जेब्लायबो आं बबेबा मोनसे खामानि मावनो साननायनि सिगां आं बेखौ साननानै नाय जे बे खामानिया आंनि थाखाय मोजां जागोन ना जागोन आरो आंनि थाखाय मोजां जायोब्ला गुबुननि थाखाय मोजां जागोन ना जाया आंनि बे खामानिखौ मावनायाव गुबुना गाज्रि मोनगोन नामा बोराबगोन नामा खस्थ' मोनगोन नामा ना इसोरा आंखौ दुखु मोनगोन नामा आंनि सायाव बेरेखा जागोन नामा इसोरनि हामजानाय बायदि आंनि खामानिया जानाय नङा नामा बेबायदि जों साननांगौ नामा बेबायदि साननांगौ नाम्बार 2 2 Corinthians chapter 10 verse 5 आव जों बेबायदि बाथ्राखौ मोननो हायो बेनिफ्राय नाम्बार 4 आ जाहैबाय by humbling oneself नामदों गावखौ गुरै जानाय गावखौनो गाव गुरै जानांगौ नामदों जों जेब्ला फिलिपियान चैप्टार 2 verse 8 आव जों नायो बेबायदि बाथ्राखौ जोङो मोननो हायो ना बाइबेलावहाय फिलिपियारि ना फिलिपि जों नायनो बेयावहाय नोंथांमोनाबो बाइबेल दङब्लाथाय नायनो हागोन 2 बालाबनि 8 सिरियावहाय जोंखौ बुंदो दे बेयावहाय by humbling oneself गावखौ मानिग्रा जानाय नामदों मानिनाया मा बाथ्रा फिलिपियान्स चैप्टार 2 verse 8 आव जोंखौ बुंदों बियो क्रुसाव थैनायसिम बिफा इसोरखौ मानिबाय दिनै फोरबो जिसु ख्रीष्टआ जेब्ला कालभारिनि क्रुसाव दोगथाब जानो गोनां बियो नुहुरदों बे दोगथाब जानो बेसेबां दुखु सैनांगोन बेसेबां सहायनो हायो बिनि आखायाव गाजोल दोननाय जागोन बिनि आथिङाव गाजोल दोननाय जागोन बिनि अहेबाव जंजों सुनाय जागोन बिनि खर'आव सुनि टुपि गानहोनाय जागोन आरो बियो नुहुरदों आरो बियो जेब्ला थैगोननि सिगां गेटसेमानि बागानाव बियो आरज खालामदों खनथामसिम बियो हान्थु खरायनानै आरज खालामदों फोरबो जिसु ख्रीष्टआ गावखौ जेब्ला हमजागोन बिनि सिगां बियो नुहुरदों आरो बियो गिखांनाय मोनदोंमोन बिनि दुखुखौ नुनानै बियो इसोरनियाव आरज खालामदों आरो बियो हायोब्ला बिफा इसोरनियाव माबायदि खावलायदोंमोन गावनि आफा इसोरनियाव आफा इसोर हायोब्ला आंनो बे थैनायनि सैनांनायनि खुरिखौ आंनि बे बोखारनानै हो नामदों आंनिफ्राय बोखारनानै हो आंनि बे सैनांनाय दुखु खस्थ'खौ आं नुनानै गिदों बियो बे समाव जिसुआ मानसि आरो बियो गिनाय मोनदों बेनिखायनो बियो बे दुखु सैनांनायखौ नुनानै बियो इसोरनियाव खावलायदों हायोब्ला बोखारनानै हो नाथाय जोबनायाव बियो बुंदों मानिदों नाथाय गासैबो नोंनि इच्छा बायदिसो जागोन होननानै बियो गथायनानै होदों गावखौहाय अब्ला जोंबो दिनैहाय जोङो दिनै मानिग्रा गावखौहाय इसोरनो जों गथायनानै होनो नङाबा गुरै जानानै जों इसोरनो गथायनानै होनो आङो नोंनि बायदिनो आङो जिउआव खामिगोन नोंनि फोरोंनाय बायदि नोंनि बुंनाय बायदि आङो खामिगोन बेबायदि जायो आरोना बेनिफ्राय जों गुरै जानो हायो आरो बेबायदिब्लासो जों इसोरखौ गुरै जाब्लासो जों इसोरजों मानिनो हायो ना जय जिसु फंबाय जय जिसु थेंक इउ स' माच बियान्थि लाना थाबाय थेंक इउ नाम्बार 5 आ जाहैबाय जोङो मानिग्रा जानो एबा गुरै जानायनि नाम्बार 5 आ जाहैबाय फ्रम फेथ नामदों
जोंनि फोथायनायनि गेजेरजोंसो जोङो गुरै जानो हायो नामा जेब्ला सासे मानसिया फोथायनाय गैया बिश्वास गैया इसोरनि सायाव बे मानसिया माब्लाबाबो गुरै जानो हानाय नङा बियो रागा जोंगोन गोरा बाथ्रा बुंगोन गाज्रि बाथ्रा बुंगोन गाज्रि मेलेमाव बियो सानगोन गुबुनखौ बियो गाज्रि फोरोंनो हागोन बियो बेबायदि जायो होनना बुंदों बेनिखायनो मा होनना बुंदों नैबेयावहाय जोङो फोथायग्रा जानो नांगौ होनना बुंदों रमारि 7:22 जोंखौ बुंदों ना फ्रम फेथ होनना बुंदों जोङो फोथायनायनि गेजेरजों इसोरनियाव जों गावखौहाय गुरै अबिडेन्ट होननानै जोङो दिन्थिनो हायो आरोना बेनिखायनो जों दिनै इसोरनियाव फोथायग्रा जादों बेनिफ्राय बाय द एग्जाम्पल लाइफ होनना बुंदों जोंनि जिउखौ जोङो दैखान्थि गुबुननो दिन्थिनो हानाय मुगा बिराद मोजां खामानि मावो माथो नैबे बे दिन्थिग्रा जानायनि गेजेरजों गावखौहाय गुरै खालामनो हायो नामा आंनि मावनायनि गेजेरजों आङो जे इसोरनि बाथ्राखौ मानिदों आंनि बाथ्रा बुंनायनि गेजेरजों आंनि मावनायनि गेजेरजों सोरखौबा फोरोंनायनि गेजेरजों नैबेखौ जोङो दिन्थिनो हायो नामा अब्ला जोङो गुरै होननानैसो जों मिथिजागोन आरो आंनि बाथ्रायाव बुंनायावल' गुरै जानानै आंनि मावनायफ्रा गोराब्ला आंनि साननायफ्रा गाज्रिब्ला आंनि खुगाजोंल' गुरै बुंनानै नैबेयाव इसोरा जोंखौ अननाय नङा होनना बुंदों बेनिफ्राय नाम्बार 7 जाहैबाय थ्र द स्पिरिट होनना बुंदों आत्मिक जिबननि गेजेरजोंहाय आत्मिकनि गेजेरजोंहाय जों इसोरनियाव गुरै जानो हायो जेब्ला सासे मानसिया इसोरखौ फोथायग्रा जायो इसोरखौ गिग्रा जायो बे मानसिया जिउआव गाज्रि खामानि मावनो हाया होनना बुंदों मानोना इसोरा आंनि मावनायखौ बियो नुगासिनो दङ आंनि साननायखौ बियो मिथिगासिनो दङ बेनिखायनो आं जुदि गाज्रि सानोब्ला इसोरा आंनि सायाव बोराबनाय फैगोन बेनिखायनो आत्मिकखौ जों दिनै इसोरजों जगाजग खालामनानै लानांगौ आत्मिकखौ बे आत्मिका जाहैबाय इसोरनियाव जाय मानसिया नांथाबनानै थायो जाय मानसिया इसोरनि हुकुमजों बियो गावखौहाय दैदेनजायो जाय मानसिया इसोरनि बाथ्राजों गावनि जिबनखौहाय दैदेनो इसोरनि हुकुम बायदि बियो गावनि जिउखौ दैदेनोब्ला बेनि स्पिरिट बेनि आत्माजों दैदेनजानाय होनना बुंदों आत्माजों दैदेनजानाया बियो बबेबा मोनसे आत्माया हाबनानै बेखौ दैदेना नै इसोरनि बे आत्मा नै बे बाथ्रायानो स्पिरिट होनना बुंदों इसोरनि गाहाम बाथ्रायानो बेनि बाथ्रा बाइबेलनि बोसोरानो स्पिरिट होनना बुंदों आरो बे आत्माया जों जेब्ला दैदेनजागोन अब्ला जों गावखौ गुरै होननानै इसोरनि सिनायथि होनाय जागोन जोङो रमान चेप्टार 15 verse 18-19 आव नायै जों बेबायदि मोननो हायो मोजां खोनादोंमोन ब्रादार इन लव थेंक इउ सो माच गोजोननाय थाबाय थेंक इउ सो माच लाइभआव बाहागो लानायनि थाखाय नागिना नार्जारि अब्ला बे समावहाय आं मोनसे बाथ्रा आं थाब बुंनानै फोजोबनो सानो ब्लेसिं अफ अबिडेन्स होनना बुंदों जों जेब्ला इसोरनियाव मानिग्रा जागोन अब्ला जोङो मा बोर मोनगोन आं बेखौ नोंथांमोननि गेजेराव बुंनो लुबैदों जाहैबाय जेब्ला जों इसोरनियाव मानिग्रा जागोन जोङो मा मोनगोन होनना बुंदों जोंनि जिबनाव जोङो सैथोथिखौ जों मोननो हायो आरोना मानोना इसोरनियाव सैथो दं रमान चेप्टार 5 verse 19 आव जों जेब्ला नायो बेखौ मोनोना बेनिफ्राय जों मा मोननो हायो फुल अफ जय रंजानायजों बुंसारनाय जिबनखौ जों मोननो हायो ना जायफ्रानाखि इसोरखौ मानिग्रा गिग्रा जायो बिनि बोसोन बायदि बिनि हुकुम बायदि सोलियो बे जिबनावहाय फुल अफ जय ना रंजानायनि उसिफावनायखौ बियो मोननो हायो ना बेनिखायनो जों दिनै इसोरनियाव जों मानिग्रा जानि जों जेब्ला रमान 16 verse 19 आवहाय जों नायो बेयाव बेबायदि बाथ्राखौ जों मोननो हायो ने नोंथांमोनाबो दिनैहाय बेखौहाय गोसोआव ला जेब्ला जों इसोरनियाव मानिग्रा जागोन जोंहा जिउआव रंजानाया फैगोन गोजोननाया फैगोन सान्थिया फैगोन आरो जोंनि न'खरफ्राव दिनै मानो अनलायनाय गैया जायो इसोरखौ गिग्रा जाया मानोना इसोरखौ जेब्ला गिग्रा जागोन अब्ला बियो नम्र जायो होनना बुंदों बिनि रायलायनाय बिनि थाबायनाय बिनि मावनाय गासैबो गुरै मानिजाग्रा अनजाग्रा जाय मानसिफ्रा बेखौ नुगोन मानसिया बिराद मोजां होननानै बाख्नायगोन आरो जाय मानसिया बिनि खामानि मावनायखौ नुगोन बिनि खामानिफोरानो बिराद मोजां बाख्नायजागोन आरो बेयाव मा होनना बुंदों नाम्बार 3 आवहाय जेब्ला सासे मानसिया
गुरै जागोन इसोरनियाव नांथाबगोन बेनि जिबनाव माबायदि बोरै एक्सपिरियेन्स द बेस्ट होनना बुङो बेनि जिबनाव बयनिख्रुइ साबसिन एक्सपिरियेन्सखौ बियो दिनैहाय मोननो हागोन जायफोरनाखि इसोरखौ मानिग्रा जानानै जिउआव सोलियो बेबायदि मानसिनि जिबनाव इसोरा माबायदि होनो एक्सपिरियेन्स द बेस्ट बयनिख्रुइ साबसिनखौ बिनि जिउआव बे एक्सपिरियेन्स मोनहैयो आरो बेबायदि मानसिनो अब्ला जों बेबायदि इसोरनिफ्राय बोरखौ जोङो मानो नागिरा जानो जों नागिरनि ना बेनिफ्राय जों नायफानो बेवहाय जेब्ला जोङो इसोरनियाव मानिग्रा जागोन गड गिव्स हलि स्पिरिट इसोरा नोंनो गोथार जिउखौ होयो होनना बुंदों जेब्ला जों इसोरनियाव मानिग्रा जागोन अब्लासो जों इसोरनिफ्राय गोथार जिउखौ मोनगोन ना बुंदों God gives Holy Spirit जों एक्ट थोनहरजानायनि बाबालामनि 30 सिरियाव नायोब्ला जों बेयाव मोननो हायो दिनै हलि स्पिरिट नेमে गोथार जिउखौ जों जेब्ला मोनबाय जोंनि जिउआव आरो जेबो गोनांथि गैला आत्मिकआव जोङो गोख्रों जाबाय बोलोग्रा जाबाय जोंनि बिनायखौ बियो खोनासंसिगोन जेब्ला नोंजों लोगोसे गोथार जिउआ थागोन नङा होमबा हलि स्पिरिट नामजों जायनाखि आंनि इसोरजों कमिउनिकेसन लाखिनाय समाव आंनि आरजनि समाव इसोरनाव मिथिहोग्रा हलि स्पिरिटआ नोंजों थागोन होनना आरो बेनि जिउआव बयनिख्रुइ बेस्ट एक्सपिरियेन्सखौ बियो मोननो हागोन फ्रिडम फ्रम सिन होनना बुंदों पापनिफ्राय नोङो बारग'नायखौ मोनो होनना बुंदों जाय मानसिया इसोरनि हुकुम बायदि इसोरनि रादाय बायदि थाबायगोन बियो जिउआव गाज्रि मावनाय नङा आरो जेब्ला सासे मानसिया गाज्रि मावा बेनि जिबनाव पाप थानाय नङा आरोना बेनिखायनो जों दिनैहाय मोजां जानि जोङो पापनिफ्राय उदांस्रिखौ जोङो मोननो हानाय बायदि जों जेब्ला रमान चैप्टार 6 भार्स 17 18 आव नायो बेबायदि बाथ्राखौ जों मोननो हायो ना फ्रिडम फ्रम सिन पापनिफ्राय उदांस्रिखौ बियो मोननो हायो ना बेनिफ्राय हिब्रु चैप्टार 5 नि भार्स 9 आवहाय इटारनेल सेलवेशन आत्मिक जिउनि बासायजानायखौ बियो मोननो हागोन ना बेखौ जों सोलोंनि मा नामला sincere love from the heart 1 Peter chapter 1 नि verse 22 जों बुङो ओरैबायदि मोनसे sincere अननाय from the heart गोसो गोरबोनिफ्राय बेबायदि अननायखौ बियो मोनो जों जेब्ला मानिग्रा जायो इसोरा जोंखौ अनो जोंनि बिनायखौ बियो खोनासंगोन अब्लासो जोंनि बिनायखौ बियो अब्लासो खोनासङो जों दिनै दुखु जाब्लाल' इसोरनाव बिनानै मा जागोन इसोरनि बाथ्रा मोनसेखौबो जों मानिनो हायाब्ला इसोरा दिनै जोंखौहाय मोजां जाजानो लुबैदों गावनि कामानजों थाबाय जानायखौ लुबैदों नाथाय जों मावनो हायाब्ला जों बोरैहाय मोनगोन बेनिफ्राय अननायखौ बेनिफ्राय खोनासंजानायखौ बेनिखायनो जोंनि जिउआव जों सोलायनि जों मानिग्रा जायोब्ला जों मा जायो होनना बुंदों इसोरा जोंनो मा बोर होयो जों खोनाखाबाय नङा होमबा इसोरा बे गुसुं रावनि गेजेरजों थानानै जों साफ्रोमखौबो आशीर्बाद खालामदों उननि हाबाफारिनि थाखाय नोंथांमोना नेनानै थादो अब्ला बे समाव आङो आरजनि पइन्ट लागोन थाब हरदो आं थाब फोजोबनो आं सेस्था खालामगोन मानिसा औ आंबो सासे बिमानि खोथा मानिनो रोङिखाय बै समाव आंनि बिमा बिफानि खोथा मानिनाय मोनबा आं दा बिदि सैनांनाय नङामोन दादा आं दा सानो आंनि जिउआव माब्लानि समाव खोमसिनिफ्राय सोरां लामायाव फैफिननो हागोन बेनिल' सिन्था आं मानसिनि जिउ दानो दं दानो गैया माब्ला खोमसि न'खराव थांनानै जिउ खोमानांबा बेखौनो सानो आं येस सासे बिनानावा गावनि बिमा बिफानि बाथ्राखौ लायैनि जिबनाव गावनि जिउखौ दिनैहाय बियो कनफेस खालामदों दुखु मोननाय फोरमायदों बेनिखायनो जोंनि फंबाय बिनानावमोनखौ आं बे समाव खावलायदों बे भिडिअखौ नायदोंब्ला बिमा बिफानि बाथ्राखौ मानिग्रा जानांगौ गावनि बिमा बिफानि बाथ्राखौ मानिग्रा जानायमोनब्ला आं दिनै बेबायदि थासारियाव आं भुगिनांनाय नङामोन दिनै नोंथाङाबो जुदि जिउआवहाय देरहासार जानो लुबैदोंब्ला बिमा बिफानि बाथ्राखौ ला आरो इसोरखौ गिग्रा जा इसोरखौ मानिग्रा जा जिउआव साक्सेस जागोन गोजोननाय मोनगोन रंजानाय मोनगोन बेनिखाय आरो मा नांबावगौ जों मानसिनि जिउआव थाखा फैसाया दान्दिसेनि गोजोननाय होगोन दामिनि गारि गाखोनाया नोंखौ दान्दिसेनि थाखाय गोजोननाय होगोन दाम गोसानि फालेङाव उन्दुनाया नोंखौ हरसेनि थाखाय गोजोननाय होगोन नाथाय अरायनि थाखाय नङा नाथाय जेब्ला सासे मानसि इसोरजों थानानै बिनि हुकुमजों दैदेनो इसोरा जेब्ला बिनि जिबनाव बोर आशीर्बाद होयो अब्ला जोंनि जिउआव गोजोननायानो गोजोननाय थाखा गैया माने मा जानो जिउआवथ' गोजोननाय दं दाम गोसानि गस्ला गाननो हायाखै मालाय मा जानो आंहा गोजोननाय दं बेयावनो रंजानाय दं बेसे खुसि जागोन नङा होमबा थेंक इउ
Acha, Nika Nazari. Ang hadini sepombai, okay, thank you so much. Arusal Musahari, amen, okay. Jia Narjinari, Jaimachi, okay, Jaimasi. Acha, DP. Dada ang hadini gesane barazadang ara. Libaraba som bika katio nakribai thai ara ating akai kru monbai thai onnani binani about dada okay. Bipung masum tadi. Hai dada good evening, okay, good evening tu. Monica di mare net gaya mana ani aini takai arus kalam ada. Juga singau store zadang onnani arus okay. Ola besok caption arus kalam sekian jaya nentang mana sebab day ladang ba day ko hai nentang mana isin ko thai nani day ko sejeng arus kalam. Tau ladang bela begitu sejeng arus kalam. Ada zai berani kejar sanai sunai ada nentang mana nengi akai ko hai biodang nani ladang kau ladang korwo dong bela korwo dang nani ladang. Bini pray ating dang nani ladang ang besok kau ladang nentang mana sanai sunai ko hai. Jerau dong biau dong dang nani la, udah ni belau dia kau ni akai kau dang nani la. Jebla jeng isena katakan biu kena semua la. Jebla jeng ni bisa jeng kap kan isena biu kena semua. Jeng jeri sama ni dah. Sasi kutua jebla bima bipanau gabai bikin dini hua jana hago. Nanti san jebla biu ada. Bisa anani, ini kau antri kena deng belabang nana hana hana, mana na anau, biko bayinya hana ranggia. Ada sih belakang kau tua kau ni bimani patra kau mani nani online jeng selengkan, jauh forai gera baba. Olah bima biko sanci belabang kau no gaya belabang kau ni belabang nani baba. Meeting apuro, angna acing sabai tanai jadang ada. Angni takai harus kalam lah ada okay. Online acing orang nak kau lagi tu semua. Jai jirau sanai sunai tu biar tamu ni akai kau orang nani nani kau lagi. Isra kita kamai mana ada ni percaya nak Isra ni jauh ni kamai mana tu. Isra mana hai je berkamai ni. Mana Isra ni serji kiri nama. Jangan ni sungsar ni jibon kau lana ni. Hani mudam kau lana je tu berkalam mana mana. Ini ni roti jangan atma tu. Jai atma ya ini dengan. Bini tak kerja kau kau tiada jangan jai masih mailo dengan jai masih thank you so much. Olah besok jangan harus kalam ni. Sapram ni jangan harus kalam. Jai perniki kebang bemar ni jaga horbai. Jai pernik ladan akam lana ni kada. Jai persanai sunai dong biau kau ni akam kau dang nani ladan Malaysia. Binuga okay. Jai masih ada jai masih. Malaysia okay. Angni nokorara angni bisalani jibon arus olapa angni jo thabanai serang pipine hanai bade okay. Besmang arus kalam ni yang serba gesida arus kalam na. Isra jebla jengni gese gapnai jengni garanti pergo jeng habis kalam ni bit hari ini bahagia namna. Sasi kutua garanti mau laba bima bibi biku dan di sisi somni tagai raka jengken nanti bini siap online punya nam. Jeng kau berdini Isra jeng bini bisa jalan ke jeng mam laba semua jeng ni gesa jeng ni mau naik pencen jeng ni sanai pencen jeng pap mau jeng gazi mau Isra ni perane badi jeng selina. Olah jeng jadi biku Isra gota ibla jeng ni gesa kapnai jeng Isra kena somna nam tu. Olah bisa mau harus kalami boy ni tagai harus kalami. Saya pernah kizero sanai sunai dah puntang mana gau ni. Akai perko dang nani lada. Hai belah akai ko tikang nani harus kalam kau ang harus kalam ni. Amen okay. Haleluya ketangan kita okoi sirafa apa kata nabi mana beri semua yang hamba ni. Nini kita tak online ko mana kai behawa pada menjaga ni pencap sasi sengsen thawai berbapa. Dan semua kota dek. Jai per bekti per dini atmayau dini siang nani dam. Arab muda misawe bugi nang nani mitang ni jibon ko jang ni aji muda kota dek berbapa. Jai per niki ang nepe video ni keja jang dini ni jibon kau ni jibon au ni frai asir bat menelok dek. Nengi atmani kedat kamani mau ke munda tagai asa kalam dek berbapa. Mitang ni jibon au nang kamani mau. Mitang ni atmayau nang ni getar jiu kunung sporso kalam dek berbapa.
खाथियाव जों बिसोरनि जिबनाव नोंनो सुफुंनो फोरबो आफा जायफ्रानि गेजेराव सानाय सुनाय दङ जायफ्रा दिनै गाव गावनि आखाइफोरखौ बे सानाय सुनायाव दांबाय फोरबो आफा बिसोरनि सैनांनाय देहानि अंग नोंनि गोथार आत्माजों नों स्पर्श खालामदो फोरबो आफा नोंनि गोथार आगदा आखाइजों बिसोरनि आखाइयाव नों दांदो आरो बिलिरदो आरो बिसोरनि गासै सानाय सुनाय सैनांनायखौ नों फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङाव दानो गोजान खालामदो फोरबो आफा आरो बिसोर थाबैनो सिखा जानायखौ मोनगोन नोंनि सायख' होगोन जों फोथायदों फोरबो आफा आरो बे समाव गथायदों फोरबो आफा जायफोर बेक्तिफोरा दिनै दै आरो थाव लानानै दं बे दै आरो थावखौ जों नोंनि आथिं गुदियाव गथायदों बेखौ नों नाजावदो नोंनि गोथार आत्माजों बेखौ स्पर्श खालाम नोंनि गोथार आगदा आखाइजों बे दै आरो थावाव नोङो दांदो आरो नोंनि गोदै महिमाखौ बेनि गेजेरजों नुजाथि होदो फोरबो आफा दानो बे समाव गथायदों जायफोर बेक्तिफोरा दिनैहाय मेसेजनि गेजेरजों खावलायदों गावनि जिउआव दिनै आन्दायदों फोरबो बिथांमोननि जिउआव गोसोनि मेगनखौनो खेवनानै होदो मोजां गाज्रिखौ सिनायनो हानाय नोंनि अननायखौ मोनदांनो हानाय फोरबो बेबायदि गियानखौ होदो जायफोर उन्दै उन्दै फंबाय बिनानावफोर जायफोरा दिनै संसारनि लुबैनाय गोसोनि हास्थायनायफोरजों भुगिनांनाय बिथांमोननि गोसोनि दरखौनो थाखाय खेवनानै होदो मोजां गाज्रि साननो हानाय बुजिनो हानाय गियानखौ होदो बिमा बिफाखौ मानिग्रा आरो गिग्रा जानानै सोलिनो हानाय नों बिसोरखौ खालामदो जेब्लानाखि फरायसाफोरनि थाखाय गाव गावनि बिमाफोरा दिनै बिफाफ्रा आरज गथायबाय फोरबो नों गासैबो कमेन्ट आरो मेसेजनि रिप्लाइखौ नों होदो फोरबो बिसोरनि गोसोनि साननायफोरखौ नों सुफुंदो बिसेसखि स्पेसियेलि बे समाव गथायबाय फोरबो जायफोरनिखि दिनै लोमजानाय देहा लानानै आंनिसिम कमेन्टनि गेजेरजों आरज गथायबाय आरज खावलायदों साफ्रोमनिबो नामफोरखौ आं नोंनि आथिं गुदियाव गथायबाय नोंनि आखायाव नाजावदों बिसोरनि गासै सानाय सुनाय सैनांनाय बेमारफोरखौ नोङो फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङाव दानो गोजान खालामदो फोरबो बिसोरनि आत्मायाव नोंनि गोथार जिउनि गेजेरजों नोङो खामानि मावदो नोंनि गोथार आगदा आखाइजों बिसोरनि जिबनखौ नोङो दांदो हामबायदो बे समाव जोंनि आरज खोनासंनायनि थाखाय आरो नोंनि गेदेर अननायखौ आशीर्बाद आरो बोरखौ जोंनो होनायनि थाखाय बे गुसुं आरज